गोथाव संथारो एम्फौखौ गाज्रि नङा Hello everyone, welcome back to the channel. Asa khalamo nोंथांमोना मोजाङैनो दङ दिनै एसे लेजि जानानै दङ जोङो साथामबो एसे लेट सिखारबाय साटरडे नालाय दिनै रिलेक्स खालामनानै आरामसे ओंखाम संगोन ओंखाम जागोन खामानिफोरखौ मावगोन बन्दबाथाय एसे लेजिनेस सोलियो एखनबा नोंना नङा say yes दे दिनैनि दिनाव मा खालामो नोंथांमोना बे ब्लगाव नुगोन ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना मैयानि भिडिअखौ नायबाय जानो हागौ ओमफ्राय बिराद कमेन्ट्सफोर फैगासिनो थैंक यू सो मच फॉर दैट नोंथांमोना जोंनि भिडिअखौ एकदम नायगासिनो मोजां मोनो कमेन्ट्सफोर मोनोबा लाइक्सफोर मोनोबा भिडिअफ्राव बिदिनो जोंखौ सापोर्ट खालामबाय था जोंबो नोंथांमोनानो गोदान बिदिनो भिडिअ लाबोबाय थागोन दिनै सैटरडे जाहैबाय नालाय नायनोसै दिना बोरै थाङो नानियाबो नै दासो सिखारदों दाबो गाइखेर लोङाखै गाइखेर लोंद' जल्दी पियो पोकेमोन से नहीं कैसे गए रेफिंजन हैं पोकेमोन देखना तेरे को सुबह पिकाचू कौन सा मूवी है ये पिकाचू खाने भी एकदम जाब्रा जाथारबाय रे लावदुम दुम नुथारबाय नोंदां जुदि BTM सेकेन्ड स्टेजआव सोरबाफोर मिन्थियोबा हाजाम खोन्थाहरदोलै एसे आंनोबो कमेन्ट खालामनानै खानाय सिनजानो लुगैनाया हामथारला बोरैबा लावदुम दुम नुथारबाय जुमब्राफोर बादि नानिनिखौथ' आंनो सिननो हायो खिन्थु आंनिखौ सोर सिननो Saturday it's obvious that we're gonna be little lazy today नै सेक्युरिटिया जोंना मैगं बायना होफैदों एसे नै बायरानिफ्राय जिनिस लाबोबाथाय सेनिटाइजार लागायनांगौ प्रिकॉशन इज वेरी इम्पर्टेन्ट दाबादि सिचुएशनाव लोमजानो नाङा नोंबाजिया दिनै पनिर संगासिनो आरो मोनसे सिक्रेट खोन्था नोंथांमोनानो खोन्थानि आं आइया मा खालामो एम्फौखौ फोराननानै जोंनो फाथायहरो बेंगलराव ओमफ्राय एखनबा लेट जाबाय नालाय आङो होमबा नोंबाजिया मा खालामो बे एम्फौखौ एवनानै दोनो एखनबा एवनो रोंगौ आरोखि एम्फौ रोङो नाखौ एवो भेजिटेरियानबाबो बियो एसे एम्फौ संनो रोंगौ गोथाव संथारो एम्फौखौ गाज्रि नङा आंजों थाफानानै सोलोंबाय बर'नि ओंख्रि संनो को बोलते हैं छमकेवड़ा चावल क्या बोलते हैं इसको छमकेवड़ा चावल छमकेवड़ा चावल इज नथिंग बट लेफ्ट ओवर राइस मैया मोनानि ओंखाम आग्लायनायखौ दा फ्राय खालामबाय एसे दा साइडआव ओरैनो जाफानोसै ओंखाम प्लस रुटि पनीर मोजां दिनैनि मेन्युआ गाज्रि नङा तेरे लिए कितना मजांग है वो मुझे को नहीं पता On a serious note, सानना नायोबा जोंनि लाइफआ माबादि चेन्ज जालांबाय कर'ना भाइरासनि सिगां जों माबादि उदां फादां बेरायोमोन बायरायाव थांनाय मानाय जेबो सिन्था गैयामोन दा लासैनो मा जालांखो बयबो न' सिङाव हाबसोनानै थाग्रा जाबाय दाना उपाय गैया नों बायरायाव थांबानो सन्देर जानो गियो दा सिचुएशनानो बेबादि जाबाय ओंखारनो मोनबाबो नों मा खालामनो बायरायाव थांबा गिगोन बे मानसिया कर'ना भाइरास दंना गैयाब्रा सन्देरगोन नामा
बेफोरबायदि खोथा फैयो गोसोफ्राव दा लाइफआ जोंना कमप्लिटलि उल्था जाबाय न' सिङाव थाग्रा बाहेरायाव ओंखारै सानना नायोबा उदां फादां आलासि जाहैनाय लोगो हमनाय लोगोफोरजों पार्टी जानाय बेफोरबायदि कालचारा जोंना लासैनो बन्द जालांबाय बे पेन्डेमिकनि थाखाय बे कर'ना भाइरासनि थाखाय बिनि गेजेरै आं मोनसे खोथा बुंनो सानदों नोंथांमोनानो जाय गामियाव थायो जाय स्मल टाउनाव थायो नोंसोरनि लाइफआ माच बेटार जों सिटी लाइफआव थाग्राफोरनिफ्राय जोंना बाव पपुलेसना बारा नोंथांमोनाना खम नाम्बार्सफोरखौ नायोबा जोंना बिराद हाई नोंथांमोनाना बिराद खम अलमोस्ट टु नील ओंखायनो नोंथांमोनहा एसे प्रिकसन्स ला बायराफ्राव थाङोबा मायोबा नोंथांमोनहा जाय गामियाव थायो आलो गोजोनै था मोजाङै था रंजा बाजा बयजोंबो मिलि जुलि था आंबो जुदि सम मोनोबा आं गामियाव थानो प्रेफार खालामगोन नोंथांमोना मा सानो बे सिचुएशनाव बयनिफ्रायबो बांसिन लाब जानाया सोरनि खोन्थानोसै नै आसोलफोरनिया स्कुला बन्द मार्चनिफ्राय बन्द जानानै दं दा जुनावसो खुलिगोन बिसिना Ini namanya mama banaidin ini राइस रोटी ऐसे सैलेड फ्राई बे जाहैबाय पालक पनीर जानोसै ले दे लोगोफोर खानायथ' सिननो हाया खिन्थु दारिथ' सिननो हायो नङा होनलाय ट्रिम खालामबाय एसे माबायदि नुदों खोन्था नै नानियाबो एसे फ्रेश जानानै माबायदि नुदों पापा ऐसा पीछे दिखा हाँ दिखाएगा से हाय दिनैनि ब्लगखौ एसेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन गाबोन लोगो मोनफिनगोन आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आरो मोजाङैनो था थांनायनि सिगां मोनसे खोथा गोसोआव लाखि लाजिबा मा गोमायो खाजि गोमायो ओमफ्राय टाइमा रावनिबो थाखाय नेथ'आ ओंखायनो टाइमखौ वेस्ट दाखालाम आंबो दिनैनि ब्लगखौ एडिटिं खालामसै दे आसा खालामो नोंथांमोनहा बे ब्लगखौ मोजां मोनबाय इफ यू हैव लाइक द वीडियो प्लीज गिव अ थम्स अप एंड सब्सक्राइब टू आवर चैनल फॉर मोर सच वीडियोस इन फ्यूचर until the next one take care bye bye